Hello everyone, welcome back to Pranjol Boro YouTube channel. Dini video जाहैबाय दिनैहाय मोनसे रेसिपि लाना फैदो। स' नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिन्थिखाबाय जानो हागौ आं मा रेसिपि लाबोदो। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दायो आं थांगासिनो दं दुकानाव मोनसे बुस्थु लायनो थांसै। स' भिडिअखौ नायलांबाय दायो आं दै बारगासिनो दङ। सान्दुं गोसा आंनि रेसिपि भिडिअखौ मोजां नाङोब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना हरबानो जाबाय। ओइथिंनिफ्राय फैगासिनो दङ। स' भिडिअखौ नायलांबाय था। सौदा लायनो थांनायमोन। सौदाखौनो नांगौ जादोंमोन ना। बे फिथाखौ बानायनो थाखाय सौदा नांगौ जायो। सौदाया माने इम्परटेन्ट जायोना। स' नुलांबाय थागोन। मोनफैबाय। स' गाइस आं दिनै नोंथांमोनखौ बुङाखैमोन दायो आङो गजा बानायगोन ना। गजा बानायनो थाखाय सौदा होनोसै। जाबाय ओमफ्राय अइल होयो रिफाइन्ड। स' मिक्स खालामना ला रिफाइन्ड अइलजों। मोजाङै मिक्स खालामनांगौ। बिदिनो खालामबाय थानांगोन ना। मिलाय मिक्स खालामनाङा। नाइस खालामनांगौ गाइस। स' गाइस बेयाव माबा खानांगौ ना। फाइव सिक्स टाइम हानांगौ। टेंशन तो पिछते হয় নাই मोनब्रै पिस खालामबाय आरो फिसा सुगाय फिसा फिसा मान खालामदो ओमफ्राय दायो थाव सेरबाला गोदोर गोदोर जागोन ना स' मिडियाम साइज खालामदो
guys, dayan berdiri 3 cup nanggo. Nextri besok goreng gusto isa. Kamu kan bersini sini. Kapsi. Kamu nang. Goja, masalah kita. Biar daya आठ जानानै मावनो माबाखौ मोनजाबाय संबानो जाबाय. So guys, दायो आङो थाव होनोसै दुंबाय. Fry biting dong sini दै, fry hai biting hai goja, fry bes orke bara होनाङा. So guys, माने medium होनांगौ. गेसखौ ल' खालामनानै थावखौ बारा गरम खालामना ज' होनोसै. So guys, dayo होगासिनो दं. So guys, biar saksikan fry sini दैया बेनो min जायो. So नायलांबाय था. आंनि रेसिपिखौ मोजां नांब्ला प्लिज अननानै मोनसे लाइक हो. So बेनोसै आंनि बुंनाया. So please मोनसे लाइक होबाला बिदिनो कन्टिनिउ भिडिअ बानायनो गोसो जायो आरो. So लाइक मोनाबा भिडिअ बानायनो एसे बोरैबा मोनो.
दायो बेखौ बोखांनोसै रेडि जाबाय माने स' हमनो डिस्टार्ब जादों स' दाउ yang saling ini video कैसे लगा मोजां नांबा लाइक शेयर कमेंट खालामबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन स' गाइस दायो जों ओंखाम जानोसै ओमफ्राय भिडिअखौ बेयाव दोनथ'नाय जाबाय स'